Who is idiot? Idiota सोर? सोर लिडारा बर'नि सोर लिडारा idiot? So नोंथांमोना बे idiot भिडिअखौ नुगासिनो थादों। एक्शन आरो रिएक्शन। सोरबा सासेया बुंदोंमोन आमखाया idiot, आमुगा idiot। आरो फिन दसे उनावनो गुबुन सासेयाबो बुंबावबाय आमुगासो idiot। नाथाय idiotआ सोर? बर'नि गुबै idiotआ सोर? गुबुन स्टेटनि गुबुन जायगानि पलिटिक्सआव जों नुनो मोनो गुबुन गुबुन रोखोमनि पलिटिक्स। नाथाय जोंनियाव मा नुनो मोनो? गाज्रि लेंगुवेजनि पलिटिक्स। सासे बुंबाय idiot, सासे बुंबाय गियान गैया, आरो बिथाङानो बुंबाय बायदिसिना बायदिसिना, आरो बिनि उनाव दसे उनावनो गुबुन सासे बुंबाय फिन सोरबा सासेयासो idiot, सोरबा सासेया जाम्बा, सोरबा सासेया गियान गैया। माने गियाननि दावहा, नलेजनि दावहा, इडियटनि दावहा, इडियट पलिटिक्स। बर' पलिटिक्सआ गाज्रि लेंगुवेज, गाज्रि सोंखारिनानै खालामनाय पलिटिक्सखौ जों नुनो मोनदों। आं बुंगोन बेफोर जोबोर माने लासिंसिं पलिटिक्स होननानै आं बुंगोन। पलिटिक्सखौ जों गुबुन रोखोमैबो खालामनो हागोन। सोरबा सासेया जोबोर गोरों गोरा नाथाय बिथांनि खुगाया लागाम गैया। गोबां मोजां मोजां बाथ्राखौनो बुंदोंमोन अमर सिंह ब्रह्म बरागारिनि बिथाङा। अमर सिंह ब्रह्मआ मोजां मोजां बाथ्राखौनो बुंदोंमोन होनना हमनानै लाबाय, नाथाय बिथांनि मोननैसो लागाम गैयै रावानो बिथांनि गासैखौबो डिस्ट्रय खालामनानै होबाय। जा बुंनो थांदोंमोन नाथाय बिनि गेजेरावनो मोनसे गाज्रि वर्डबो सोफादेरबाय। बेनो आसलि परिचया, नङा होमबा? बेखौ मा रोखोमनि पलिटिक्स होनगोन नोंथांमोना कमेन्ट लिरदो। बिनि उनाव UPPLआबो मा प्रेस कनफारेन्स होबाय। बबेबा जायगानि दैदेनगिरि बिथांमोनखौ जों नुफेरा, बिथांमोना प्रेस कनफारेन्स होबाय आरो बिथांमोनाबो सोरबा सासेखौ बुंलायबाय बायदिसिना। मा राव बुंदों बेखौथ' आं नोंथांनो खिन्थाला, रावाथ' जेबो नङा, इडियटआनो इडियट होननानै बुंलायबाय। बेबादि सोरनिबा केरेक्टारखौ, सोरखौबा गियान गैया, सोरखौबा जेबो रोङा, रोंथारा, इंराजि रोङा, माबा रोङा, राव रोङा, सेन्टेन्स रोङा बायदिसिना बुंनानै गावजों गाव मुगैलायबाय थानानै मा लाब जागोन बर' हारिया? फ्रेन्ड्स, नोंथांमोनखौ मोनसे बाथ्रा बुंगोन। जोंनि हारिनि जायफोरा गावखौ सकल्ड लिडार होननानै सानो, बै लिडारफोरा मोनसे केरेक्टारखौ सोलोंनांगौ। जायफोरा गोहो दं आरो जायफोरा गोहो गैया, मोननैखौ बुंदो। खुगाया लागाम थानांगौ। जायखौनो मेखौनो, जाय वर्डखौ माने खुगाजों बुंनो हायो बेखौनो बुंनो हाबानो जागोन, बे नङा। बेनिखायनो मोजां बाथ्राजों लोगोसे गाज्रि मोनसे वर्डखौ बुंनाय लोगो लोगो बिनि गासै मोजाङा मा जाबाय? सेवांगार जाबाय। बेनो जादों, नङा होमबा? दिनै जों मा नुनो मोनदों? सासे मोजां लिडार नागिरै नागिरै जों नुनो मोनाखै। बर'नि गेजेराव पारफेक्ट लिडार जों नागिरनो जोबोर आंखाल जादों। पारफेक्ट लिडार साफा सानै दंबाबो बियो मोगथाङाव फैया। आरो दिनै सोरबा सासे पारफेक्ट जानो नागिरबा बिखौबो पारफेक्ट नङि खालामनो नाजायो, नङा होमबा? आरो सोरबा सासेया पारफेक्ट नङाबाबो माने गावखौ पारफेक्ट श' खालामनो ट्राइ खालामो। बेनिफ्राय जों बुजिना मोनो जोंनि गेजेराव पारफेक्ट लिडारशिप क्वालिटि थानाय सुबुंनि जोबोर आंखाल जानानै फैदों। आरो दिनै बेबायदि इडियट पलिटिक्स खालामबाय थायोबा मोनसे समाव हारिया मा जागोन? बेखौ साननानै नायोब्ला फोन खथायाव बिदै गला बेबायदि जादों। बिदिब्ला नोंथांमोना बुजिबाय, आं बांद्राय बुंलिया। बेबायदि इडियट पलिटिक्सखौ, UPPL आरो BPF नि मानसिफोरनि इडियट पलिटिक्सखौ नुनानै नोंथांमोना मा सानो कमेन्ट लिरदो। खुलुमबाय।